माबादोंमोन आं नै मुसारि खोंदोंमोन लांबाय ओरैबायदि गोसो गाज्रि मानसिफ्रा मानसि आंबो फैनो समसो मोना नालाय लांबाय नै ओरैबायदि मानसिफ्रा ओरैबायदि गोसो गाज्रि बिदि जानो नाङालै अननानै दे लांग्राफोर नैबे दंफां गायनायमोन नै मानसिफ्रा माबायदि खालामखो आं गोबावसैमोन फैयैया नै नैबावबो दंफां गायनाय र' आं देखायनो नैबे फांसेमोन नै सिनायगोन ना सिनाया नैबे फांसे नै आरो ओरै दंमोन आरो ओमफ्राय नै बेरा होनायखौ मा खालामखो मानसिफ्रा नै ओरैबायदि गोसो गाज्रि लामा बानायबाय ओरै नै मानो सिफायनांगौ आं दाख्लै हेबखांखाबाय बे बुस्थुखौ बिदि खालामनो नाङा मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नुदोंबा खालामग्राफ्रा अननानै दा खालाम बिदि नैबाव बैयाव लाङो मोसौ खायो बैथिं लामा दंखायो आरो बैजोंबो लामा दंखायो बेजों लांबानो जायो नै आं एथ' खस्थ' दंफां गायदोंमोन नै एथ' खस्थ' फैसा गारनानै मानायखौ नैबे नाय माबायदि अबस्था बस'दोंसो दां नै बियो रोदोमफिननानै नै बेबो गैबावला नै लामा बानायबाय नै माबायदि मानसिफ्रा मोसौ खाजोब्बाय दां बाव औवाबो गायदों नै आं बोसोरजोंलाय मोसौ खानानै सेस बे थांगौमोन औवाया थांबायमोन बेजों लामा खालामदों नै मानसिफ्रा नै दुल दुल जालायबाय नै नायबानो सिनायो बेराखौ दाख्लैसो खादोंमोन जोंनिया दा गायखांनानैसो बावलै आरो बैयावबो है नै बायबावबाय नै मोसौ खाबाय नालाय लांदां जाजोब्बाय नै अननानै बिदि दा खालाम मोसौ खाग्राफोर लामा दङ लामाजों थां औवाया थांबायमोन ए बैयो गैला बे थांगोन ना थाङा गेरेन्थि गैला बेराया खुनुरुखुमसोखा नै ओमफ्राय नैबावबो सिफायबावबाय नैबेबो नै रोदोमफिनलायलायबाय नै माबायदि खालामखो सिदा जग्रा दंफां बेयो लालि नै बेराया नायलाय माबायदि मानसिफोर नै बिदि खालामनाङा मोजां मोना नै लांदां जालायबाय मोसौ खानानै आरो ओरैबो गायदोंमोन आं नै औवाया थांबायमोन नै लांदां जाजोब्बाय मोसौ खायाबा बिदि जाया बेयो नङाबा हाग्रासो दुखौ बियो औवाया थांबाय नै थांहांबाय बेरायानो दुरबलखा सेस लांदां नै नैबे खुनुरुखुम जेबो जायासै नै नैबे फांसे ओमफ्राय नैबाव सिगुन दंमोन गैला बेबो नै मोजां देरबायमोन नै गाज्रि जाजोब्बाय नै लांदां ओरै मोसौ होख्लायोदां नै मोसौ होयो बेजों दा खालामलै मोसौ खाग्राफोर अननानै बिदि आं बे बारिनि खाथि खाला जाय नुदों गोजाननि मानसिफ्रा मिथिनाय नङा आं खाथिनिखौ स्पेसियेलि बुंदों ओरैबो गायदोंमोन हनै गैला हनै सिगुन फांसे मोजां दंमोन आरो बैथिं लालि मोजां जाबायमोन नैबे अरजाथ'वाखै नै मेहगुनिमोन नैबे नै बैयो गैला एफा खस्थ' गायहैयो आंहा फैसा गारनानै आदा फैसाजोंबो जाया हनै अननानै दा खालामलै बिदि आंबोले नुबाय औ नैबेबो फांसेमोन नै सेस बिदिया रोदोमफिनबाबो मोजां जानो नागिरा आरो बैयाव फांसेमोन गैला औ बेनो औ बेबो नै नायलाय बेराया माबायदि अबेबा नैबाव फांसे दंमोन हनै बेथ' गैला नैबेमोन नैबे फांसे नैबेमोन गैला ओमफ्राय आरो बैयावबो गायदोंमोन आं ए बैना हनै दङ होमबाबो गैला सेस नै बेजोंनो मोसौ लाङो बेलाय नै बेजों मोसौ लाङो नैबे लामाजों बैयो बिदि खालामनो नाङालै सयथिबो सानै साथाम मानसि लाबोयो सामफ्रामबो आंहा फैसा हरनाङो दुल दुल जाखाबाय ना लामाया नै नायलाय गोबोरखि दंलायखायो बेनो नै नैबाव फांसे गायदोंमोन आं नै दुब्लि सेराव नैबेलाय नै बोरो नैबे मुसारि होदोंमोन आं लांबाय ओरैबायदि गोसो गाज्रि मानसिफ्रा बिदि जानो नाङालै आरो र'
नैबाव नै नैबेखौ नाय गय फुलि माबादोंमोन आं नै मुसारि खोंदोंमोन लांबाय ओरैबायदि गोसो गाज्रि मानसिफ्रा मानसि आंबो फैनो समसो मोना नालाय लांबाय नै ओरैबायदि मानसिफ्रा ओरैबायदि गोसो गाज्रि बिदि जानो नाङालै अननानै दे लांग्राफोर